आंनि बोराया मैयाहाय बिदिनो आगराला बिकासनिफ्राय फैनानैहाय अट'जों फैनानैहाय 4टायाव 3:30 बायदियाव मोनफैदों ओमफ्राय 4टा बायदियाव ओंखारबोनानैहाय बेंटलाव फैदोंनो बियो नुदों सासे मानसिया ओमफ्राय बेंटलनिफ्राय अट' गाखोदों ना मादों जोंथ' मिथिया ओमफ्राय न'आव थांफिनाखै ओमफ्राय जों उनाव नागिरफैदों ओमफ्राय दा गैया नै दिनैसिम नागिरगासिनो दङ मानसिया दा न'आव गैया मानसिया दा न'आव गैया दङ मानसिया एसे माबा ब्रेन स्ट्रक जानायनि हस्पिटालाव लांदों हस्पिटालाव बेखौहायथ' चेकआपसो लांदों बियो अक्ट'बरनि माबायाव जादोंमोन 8 थारिख बेसेबां गोबावनिफ्राय बेबायदि बेराम भुगिनाङामोन बे भुगिनाया बियो सेप्तेम्बरनि 28निफ्राय नै दिनैसिम 4 मासआथ' भुगिनानै दंमोन दा मोजाङाव फैबायमोन एसे बेबायदि अमरेन्द्र नार्जारि हिन्दी टिचार कुसुगाव पाब्लिक हाइ स्कुलाव मानसिया दा न'निफ्राय खारखोमानाया मैया खारखोमादों मैयाहाय खारखोमादों नायगासिनो औ खबर लाबाय न'खरनि मानसिफोरनाव दा न'खरनि मानसिफोरनाव जों कुसुगाव एरि खबर लाबाय गैया मा जादों बहा थांदों मा सन्देह खालामदों बियो बुंबाय थादोंमोन मैया दाख्लिनिफ्राय बिदाखौ नायहैनो होननानैहाय बिदा न'खराव गैया ओहो बे थेखा बाजार सरमतनियाव बिदानियावहाय मानसिखौ सोरबाफोर नुयोला खोन्थानानै हो अननानैहाय नोंसिनि न'खरसिम खोन्थाहरनांगौ जोंनि न'खर बे आंनि हरनाय बे नाम्बारसिम खोन्थाहरबा बिराद मोजां मोनगोन मबाइल नाम्बार गोसोआव दं नामा सोरनिखौ नोंनिखौ आंनिखौ दं औ दे बुंना आंनिया 9957316825 आरो खेबसे बुङो 9957316825 बे नाम्बारावहाय बुहरबा नुनाय सोरबाफोर नुदोंला बे नाम्बारावहाय खोन्थाहरनो हागोन माबायदि न'निफ्राय ओंखारबोनायाव माबायदि ड्रेस गानना ओंखारदोंमोन आरो साइजआ माबायदि मानसि ड्रेस गाननाया साइजआथ' बिराद गोजौ गुफुर ओमफ्राय खानाया गोमोन दारिखौ मैया सिनदों आरो ओमफ्राय गोजौखा ओमफ्राय गस्लाया गलाब स्पर्टिं ओरैनो सिरा सिरा निला होनायनि मोनथाम सिरि बेफोरखौ गानदों ओमफ्राय लंपेन्ट गोसोम ओमफ्राय मबाइल मोनसे लादोंमोन ओमफ्राय लावथि खेंखाय लादों बे माबा ब्रन्जनि ओमफ्राय बे आथिङा मोनब्रै आरो गाहायनिया बेखौ लानानै फैदों आरो थाबायो दासो होदों दिनैसो नै दासो एक्सेप्ट खालामबाय खालामथ'वाखै दानो खालामसिगोन औ दिनैसो होदों नै दासो मा बुंदों बिथांमोना पुलिसा बुंदों नायगोन होननानै होगोन होननानैहाय नागिरनायाव नोंथांमोननो मदद होदोंमोन औ मदद होगोन होननानै मैया 4टासोआव जोंनि आब'मलाथिनि फिसाय गुमै अमरेन्द्र बिथाङा मैयानिफ्रायनो गोमानानै दङ बेनिखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अननानै नुयोब्ला बे आब'नि नाम्बार होखानायाव जाहाथे अननानै खोन्थाहरो आरो एबसु आरो बर' आफादफोर मबाफोर अननानै नुयोब्ला जाहाथे जोंनोहाय बे आब'नि नाम्बाराव जनायहरनो बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय पुलिस प्रशासनखौ जों बेखौनो खावलायदों जाहाथे पुलिस प्रशासना अननानै बे गुमै अमरेन्द्रखौ जाहाथे एसे नागिरनानै जाहाथे जोंनो बे होखानाय नाम्बारफ्राव मोनथिहोहरो बेखौनो जोंनि आब'नि जानानै जों खावलायहरनाय थाबाय